by जों रिंजाखा Ministry of Home Affairs so जों TSF Tei NLFT Returns Group Tei Tripura Motha जों आरो थांनि attend खायखा so जों जे meeting खामनाय नामा जों गलायनो hopeful and Kha खायगो दायथिनि implement गानो होनै जे tripartite agreement and जों public नो appeal खायनाय निरो agreement of point बायदि तै support खायदि जों TSF as a निरोनि representative ngो Tei NLFT Returns Group Tei Tripura Motha जों जतनो पाल के थांगै जों सालाय का को जोंनि जे बुखानि कक निरगनि जे दुख तंमोन नाम जों टेबल अफ प्लेस खायका एके मिस्रा जिबो हाके नखनाका तै जोंनो एश्योर खायका जे एग्रीमेंट आम दायतिनि इमप्लिमेंट होनाय न TSF नि बुखाति दा थां बा साबनि बुखाति रो थां नायदि जों तो निरग जतनो सिगेसन पैसा TSF नि अर्गेनाइजेशन सो जों TSF नि इंगिनि रिंजाखा बट वी रिप्रेजेंट द पीपल जों निरगनिनो जों रिप्रेजेंटेटिव्स और जों सिमिया NLFT Returns Group दं Tei Tripura Motha to tongon sote hai boni bagai जों Kha खायगो दायतिनो अमा इमप्लिमेंट ngana अच्छा गोबां बरक तो ताबु सावै दङ बस गामो IPFT नि जे सबन देबरमा ओ बिसिवा न TTC Tei 125th amendment बिल न तयै इमप्लिमेंट ngना हिनि जता बरक सावै दं माने नर मालायै एके मिस्रा बाय मालायै बबा हायरक नरनि Bobro norma kadong. Nadi 125th Amendment Bill to omo Government of India no borong sajak ronai hen. So je omo sini je tripartite agreement. Amani bagai samo kisa delaying to. Kha khaiga sini je tripartite agreement nang khangkan loge na 125th Amendment Bill nang thangana. Tripartite agreement nang kuro joto kisu bujilai joto kisu agreement khai soi sui lepele jak. दा अब न तै आसे फलगै मीटिंग खाजागै तमानि नाहार मुक्ता मुंग नाहनि मानसि मरो नायदि आरो गोबां मा इशु दं मानो द तैसे आं सादा 70 to 80% प्रोसेस था बट किसा परसेंटेज दं जों खामा लंनाय जों आस गोदोमा सालदं सिनि स्ट्रागल जों किसा खामा लंनाय पब्लिक ना अमनो एश्योर खायनाय निरक फालग दि निरक जों हपफुल मा दंनाय निरक खालगै ओ जे एग्रीमेंट निरक न आं सपोर्ट खायनो निरक एप्पल खायनाय एग्रीमेंट में जागलो दाबो बर साबिया दबो एक सागा रिटर्निस रोगनि जे कताल बर जे पेमेनि बगनि के प्रग बगनि जे डिमांड के दाबो प्रोसेस तो नायदि जों तो अमो ट्राइपार्टाइट एग्रीमेंट बायसिस थां सो आमोनि एग्रीमेंट के जों मोसा डिसकस खायदे तानि हमल अमो जों फॉर द ग्रेटर इंटरेस्ट ऑफ पीपल जों थांमानि आ एकॉर्ड another part नै जों अबगु बनि बागै जों जे ट्राइपार्टाइट एग्रीमेंट आमोन जों मेनलि फोकस खागि सिनि मीटिंग मानि इंगो इमप्लिमेंट तो गोबां मा नोंखा सॉरी गोबां एग्रीमेंट खा थियाबा ताबुक अब हायके न डेट बाय डेट न रिवि दङबा आको न तैसे रिपीट फायोबा बबा हेरो खामा दं ताबुक नि जेरा मीटिं किसा जुदा हायदा मा दं बबा हेरो डेफिनेटली त्रिपुरानि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नि खा खायो जों फर्स्ट रिप्रेजेंटेटिव सिनि गोबां मा एग्रीमेंट हासिन एडीसी मान खा TNP एकॉर्ड खा अमनि परे जों खा खायो अमो कायसा हिस्ट्री एग्रीमेंट नाय सिनि बागै एंड सिनि बररं नाम बेनिफिट नाय जतनि बागै नि अमो एग्रीमेंट सो खा खायो डेफिनेटली अमो सिनि जत लुकुरं बेनिफिट मागन एग्रीमेंट बा एकॉर्ड ते दाबु सिनि यापुला आबन आगे बखुमा खायजा थांगा आबन आगे जे एग्रीमेंट खायजामार एकॉर्ड खायजामार एग्रीमेंट खायजामार दाबु प्रॉपर भाबे फुलफिल खायजा गया और दाबुनि जे एग्रीमेंट बा एकॉर्ड जे प्रॉपर द फुलफिल अप खायजामार मानसो जों आमाथ जों एश्योर खालामया बाट वी आर वेरी होपफुल the government of India जों जखन मीटिंग जों इशू रेस खायका जोंनि आइगेनि इशुराव जों रेस खायका एंड जों TSF नि गुबै जों जे जोंनि जे निरपसि जों आइगेनि जोंनि तुमा डिमांड तो आमा लैंड राइट्स इकोनॉमिक राइट जोंनि एजुकेशन जों आमार प्लेस खायका बर काहाकेन खनाका खा खायगो अमो दायति न इमप्लिमेंट होननानै माने पयदो मा दं सनाय जाना जों पयदो मा दं